दुब्लि बारिया दंफैयो लोगोफोर बेसर फोनायाव खुन्थिया दोननो फैदों आरो नेट सोंनो दाउ हाबलाबायोना बिथिंनिफ्राय दोगोन खनानिफ्राय गावनो मिथिखायो आरोखि ओमफ्राय आं नायलाय थानांगौ आरो हा बेखौ फिदिंनांगौना एसे नैसिम फिदिंनांगौना इसिम बबे थांनो लामा दोननांगौ बेयावलाय बेखायनोथ' नैसिम मैसिम दैयो इसिम फिदिंनानै ब्रा हो इथिंनिखौ माबा होलायनांलाब्रा मा होनो गाहायाव हान्दादा दाननानै लाबोजाबाय ब्रा गाबोनफोर बेजोंनो ओरै दैलांसै आरो लोगोफोरनि थंसे दोखांबाय इयाव थंसे दोगासिनो नै जानद्रागोनलै एसे नै बैयाव लाबो ओइ मुरायाव मुरा मोनसेयाव इयाव दोदो ओमफ्राय इखौ माला सोंगोन गाबोन खुन्थियाया दानबावनांगौमोन ने एसे दङ गोलावखौ नांला मैया दानदेरबावदों ना दाख्लै जों दाननायानो ओमफ्राय बे गोलावखौ बै गाहायाव खानसै जायो नों दोबाय थागोन जाना ओमफ्राय बेखौ खालामखागोन दिनैखौ ओमफ्राय गाबोन नेटखौ सोंफैनोसै नेटखौ लासै सोंफैनो हागोन फुङाव ओमफ्राय बेलासियाव सोंफैनोसै नै बेयावनो सोंफैदों आरो लोगोफोर दाउआ जा दिस्टार्ब खालामोलै बे नायनो हायाना दा मानसि गोनांखायसो गैया आरो जा जाफैखायो खाथिद्राय जादोंबाय सिगां गोजान बुलांदोंब्रा नैबे फार्स्टनिया खाथिद्राय जायासैना इयो जाबाय नै फार्स्टनिया नै आं दसे जिरायनानै थाथ'बाय आरो लोगोफोर गाव हारसिं दोगासिनो नै खुन्थिया दोनायाव नांलायाना खानायावसो सानै नांगौ बेखायनो जिरायथ'नानै थाबाय खाथ'नो हाया दोखाङाखैना खुन्थियाखौ हाग्राबारि जिङाव जिरायनानै दं नै आं इथरनैखौ नांगौ खुन्थिया नांगौ माथो खुन्थियायाबो गुसुं गोलावसो नै समानखौनो हास'वाखै समान हाबानो जायो खाथिद्राय जायासै खोमा खाथिद्राय मोनदों नोङो बांद्राय गोजानबा थार जाया मोनानायखाय मोजां नङा लोगोफोर मोद्लाला बोरैबा नुबाय माबा नों बोबोजोबखाबाय औवाखौना थुनैल'सै बैयाव थब्रै दंबावो होमबालाय थोगोन ना होमबालाय जायोना दा हास'नानै दोनलांजागोन उन्दुनानै सिखारनानै उन्दुनो थोआखै आंखौ बोरैबा मोनथारदों सुवारि फैगोनलै बिथिं गारहर गाबोन हाबगोन बोरैबा राननानै गाबोनजों बेलासियाव सोंजोबनो हागोन बेखौ हा एक्सट्राबा फुङाव सोंफैगोन ने फुङावलाय अखानायै बेलासियाव इमान गोलावखौ हानाय नङाना बैसिमखाय ने खुन्थिया रोगानानै हैनांगोन आं गोबोर रोगानानै हैसै थोसिगोन इथिं इजोंनो नैजोंनो माबोरै लांगोन आं माथो इदिनो थोसिगोनलाय इयो थब्रैया बांद्रायलायबावसिगोनसो खोलानियाव बै थोआ आरो आं इदि थाबायबाय थानांगौ आरो हालबारि मेंसोगारोलै आंखौ खुन्थिया रोगानानै होनायनि आंना खामानिया लोगोफोर बेखौनो रोगानानै होखानानै जिरायनानै थानोसै आं आराम रोगाजोबनानै होनानै बेनिखौबो इदिनो दोनहैनांखानांगौ ना दोनहैनाङा
माबागोन खिनिखौल' दे औ दे